Sonaper ang Jobanivlog ito sa nonton fin kip sa borbaw sobai majo pogwan nai mohor la sonaper damugo empai blogs ko fura jebes nai laman jabai interesting kamne sesta खालामगोन आङो ओमफ्राय सिं गिदिरा एसे दंबावो दाबो मैया आं मोनसे भिडिअ हगारदोंमोन ना येस बिराद सिं साख्रुबदोंमोन ओरैबायदि ओमफ्राय जाखिनि खालामनांगौ बे नोंथांमोनजों देखायनायानो ओमफ्राय बाखि मलम बिराद नानानै लादों आं हारसिंनो आरोना नाख्लाय लादों आङो आयडेक्सखौ ओमफ्राय बिदिनो एसे मोजां मोनदों बिदिनो माजे समाव बिराद साख्रुबगोन ओमफ्राय माजे समाव गायब जागोन आरोना ओरैबायदि ओमफ्राय मा बुंनो जियानो सुनो हायाखै मैयानियाहाय गाननायानो दख'नाफ्रानो बालथिङाव बजाय जानानै दङ थाथ'थोंसै बेफोरो बिसना सिङाव दायो बेलासियाव एसे मोजांथार मोनोबा सुनोसै मोजांथार मोनाबा बाथो ओमफ्राय नैबेखौबो आं दाख्लै भिडिअ हगारदोंमोन स' आं एसे आपडेटखौ होफिननोसै गारिया माने साबसिनानो जादों गोसोम दागो खुरि जानाया एकदम स्लिम जादों आरोना थुपासे एसे कलबसेल'सै माननायाबो मानाखै होनना बुंजायो एसेल' जादों ओमफ्राय दा आङो लिकुइडखौनो इउज खालामथ'नो सानबाय लिकुइडआबो आंना गैया नङा दंखायो नै लेगमियानो दंखायो बोरिया बेस्रा केन्टिननिफ्राय लाबोनाय ना बेखौ लागायखायसो फाब नांनानै खुजलि जाजाबाय नामाथाय आङो गोरान फोनबाय थानानै बोराय लाबनायखौ इगनर खालामदों नोङो होननानै बिदि नङा बोराय लाबनायनि आगोलावनो मानखाबायमोन ओमफ्राय अब्लाबो आगोलाव माने आङो लिकुइडबो इउज खालामोमोन पाउडारबो इउज खालामोमोन अब्लाबो मानोमोन नालाय ओंखायनो खालामाखैमोन आरो स' एनिवे बे टपिकखौ बांद्राय रायलायबाय थानानै मा जानो नोंथांमोना गाज्रि मोनगोन मा मोनसे टपिक खुजलि लागायबाय थादों होननानै आरोना स' एसे आपडेट होनांगौ हिसाबै आं होबाय माने होनांगौ बायदि मोननानै आरोना माने एथ' दाग्लाग्ला गोसोम जानायखौ देखायबाय नालाय दा खम जानायखौबो देखायबाय आरो अब्लाबो नायलांबाय थादो आं दिनैनि ब्लगजों मा शेयार खालामलांनो हायो आरोना फोसाबदों बायनानै मुस्रिफोरखौ बायनो ज' जाजाय ज' थिखांलाबायनानैसो दोनदों ओमफ्राय नायथि सायाव दख'ना नालाय फास्राखौ ओरै ग्लोम खोबबानो नुखाया आंना बिदिनो टिं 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 सिंखौल' एसे सिदा खालामनांसिगोन मैयाथ' ओरैसोमोन आं सनाखौनो ओरै साबायगासिनो दंमोन ओरै लाजिनानै देखायाखै आरो आं थाबायनायखौ नङाबा देखायनो हागौमोन नोंथांमोना बागौमोन जाय लामाखौ आं आथिंजों हान्थियोमोन बे लामाखौ आं एकदम थाबथां थिबथां सौहैनायनि मोनफैफिननायनि स्कुटिसो इउज खालामगासिनो दं आरोना स्कुटि सालायबाबो सायो सानाया जेनेबा बारल'बाथाय नै लामाफ्रानो मोजां नङा सिसि ब्लकफ्राखौथ' बारल'योना अब्लाबो माने थाबल' सौहैथोंसै होननानै स्कुटि उरायगासिनो दं आरोना आङो मैयानिफ्रायनो सौहैग्रोनोसै दाउसा लायनो आं सनाफोर दाउसा फुजिनि न' खाथियाव बिनि दामखौ लाबाय थानाय जायो बिनि न' खाथियाव थांनाय जायो नालाय लानानै फैग्रोनोसै फिसा दं गिदिर गैखायानो आरो फिसा बेनो जागोन बेसे जाखो बेलाय बेखौ जाथ'ला दिनै मोदोम ख्रुब खाबख्राब मोनलाबायदों आरोना गिथ'बाय ओरैनोथ' बेखौसो गोथाव मोनोमोन नैबेखौ जाहैनोसै फिसाखौ 230 ने आदा लाबोबाय नालाय सुस्रां लाखाबाय माने ओमफ्राय नै सबायजों जागोन आरोना जेखियानो जादोलाय बिराद सबाय जानो लुगैदों आं मालाबानो फुख्रेमनानै दोननाय बेखिनिल'मोन मैया मोनायाव एसे सोमनानै दोनदों आं ओमफ्राय नै बेखौथ' आं नोंथांमोननो जानायखौनो शेयार खालामनाय जाखाया मानो होनबा आं जानायानो जाखाया बायनानैहाय दाख्लै बार्थडे खालिल'सो सेरसे बायनाया बेल' ओमफ्राय नै ओरैनोथ' बयलार अमा ओमफ्राय दिनै जागोन आरोना मालफ्राबो ओमफ्राय रेडि खालामनानै लाखाजोब्बाय नै बैयावनो सेरावहाय ओइयावहाय गंगार दुन्दिया एसे दं आरोना आब'आ गारनानै दोनफैनाय ना मामोनथाय ओमफ्राय बेखौनो एसे खाबाय आङो हायाव गोलैलाबायनायसो दङमोन बेखिनि उन्दुलांबाय आरोना फिसाजोआ नायलाय माबादि लानानै उन्दुयो भगबान ओमफ्राय आंना ओरै साराया दुंबाय नै सबायखौबो रुनानै लाखांखाबायमोन सारायाव एवनानै एसे बुरजा नुबाय मा दहायसो बोरैबा नायथावा नुखादोंमोन नै समायबाय आरोना दा मानसियाबोथ' गैखायाना एखनबा बोथिसे जाबोलायनोसै जोङो दा मोनायाव बैसायसा माथो नांबावगौ आरो जेनेबा बेसे दाम दाउ दुसि बायनानै जानांगौ आयै आलु होननानै होफैबाय आङो जियाराव थेन्थ'गासिनो नै मिनिनानै थैगोन आलु भाजा हानसिननाया कि तो टुपनी कुआं भावने ना कि तोय हाँ सारा राती घुमाया आको रातिपुवा महे उठाबा लागे आरो टुपनी रुखि काटिबि हाँ भाजी बानां मस्ला गोथावखौबो एवनायाव एसे होनानै लानोसै मोदोमफ्रुल'खा बायनानै मोनि मस्ला जखा गैया बखा गैया मिक्स खालामनाय अब्लाबो बिराद गोथाव एवनाया मोजां जाखाबायमोन नालाय नै सबायखौबो लुनानै लाखाबायानो आङो गोमो बोराय नुहांलायबाय नै कुकारखौ दहाय फिसायावसो लादोंमोन खिन्थु गिदिराव चेन्ज खालामफिनदों आं बोरैबा एरोना सबायफ्रा दैखौ होनानै लाखाबाय सबायाबो एसे बुरजाखा नालाय सिन्था गैया ओमफ्राय खारैयासो नै गैलामोन बारा फिथर दङ खिन्थु गेब्रु होआसै आङो बेनो जासिगोन बायदि मोनदां
बिजनिनिफ्राय लाबोनाय आंहा खारै फिथर दंखायो मादै हरनाय खालामनानै दोननांसिगोन बे जोब्बाय नालाय गोदौबाय थाथोंसै दसे गोबावनो खाथियाव फिसाइफोर थाबासोमोन बिफा एसे बुना होदोहाय होनजागौमोन जिफोरा बुंनो हाथ'ला आङो होननानै बांद्राय नङा एसे खमायथारबाय आरोना मैयानो खनथामसो नादों आङो एकदम खमायबाय ओमफ्राय मा होनो मैयानि आंना भिडिअ होनायनि कमेन्टआ अफमोन ना नोंथांमोनाबा मा कमेन्ट हरगौमोन आंहा जि कमेन्ट रिप्लाइ खालामनो हायाबा कमेन्ट नुवाबा एकदम बोरैबा खालि मोनलायो आरोना मा खालामनो आङो होननानैहाय ओमफ्राय मा होनो गावनो अट'मेटिक अफ जाफिनदों आरोना ओमफ्राय आङो बेहाय साननानै मोनबाय माने आंबो चार्ज खालामनानै मोनबाय सोरबाफोर मिथियाबा मिथिनानै लानो हागोन आरो आं मानसिफोरनि भिडिअआवबो नायनानै नुबाय माने सारा भिडिअआवनो हल भिडिअआवनो जुदि गथ'फोर थाफाबाय थायोबा कमेन्टेसनाव अफ जाना होगारो मालाय इउटुबनि रुल्स किड्सनिसो थांनाय जाहैनोसै ना बियो आंना माने बे मोनसेल' नङा मोननै मोनथाम अबेबा भिडिअआनो बेबायदियानो लाउड साउड गथ'फोर एसे खेंख्लेम दंबा बेबो अफ जानो नागिरो थ' आंनाबो मैया भिडिअआ बांसिनानो उन्दै सानैयानो खेंख्लेम नङामोन होनबा ओंखायनो अफ जादों आरोना अन खालामो अफ जायो अन खालामो अफ जायो अन खालामनानै दोननोसै ओमफ्राय उनाव नायफिनसै गैया कमेन्टआनो जिर'सो आरोना बेनिफ्राय माथो खालामबावनो नोंगौबो स्टार्टिंनिफ्रायनो उन्दैफोरखौबो लाफाबाय थानायानो जादों जोबजासिमानो उन्दैखौ लाफानाय जादोंना ओमफ्राय एसे एनैल' उन्दै लाफानाया अफ जाया खिन्थु बे हल भिडिअआवनो उन्दै लाफादोंबा अफ जायो आरोना आं आरोबाव मा खारनबावमोन आं मिथिला खिन्थु आं चार्ज खालामनानै नागिरनानै मोननाया बेफोरबायदि मोनबाय आरोना ओमफ्राय आंनि भिडिअजोंबो आं प्रुफ बायदि मोनबाय बिदिनो न' टेनसन जेबो गैया जेबो इफेक्ट जाया चेनेलावहाय भिडिअआवहाय सोरखौबा माबा बुंफ्रांदोंबा भिडिअआवहाय सानलायलांसिगोन जे गिनानै कमेन्टेसनखौ अफ खालामदों होननानै आरोना स' बिदि जेबो नङा आरो आं मैयानि भिडिअआव रावखौबो जेबोआनो बुंखायाखैमोन सोरखौबा माबाफोर भिडिअआव माबा बुंदोंबा बेखौबो आं अफखौनो खालामबावा ओमफ्राय नै ओंख्रियाबो मोनबायानो होनजासै गंगार दुन्दिया हरबाय आङो बिराद गोथाव मोदोमबाय मोदोमनायाथ' खिन्थु आङो सारेन्डार खालामनानै लाखायो आं सबाइ ओंख्रिखौ बांद्राय गोथाव संनो रोङा बादि मोनो खिन्थु बोरायाहाय बिराद गोथाव जादों होनना बुङो बेहा बिदिनो बुंखायो बेहा संग्रा मानसिखौ मालाबाबो दुखु होनो मोजां मोना आरोना जानायालाय जादों नै दाउआ मेजेम गैयाना दाउसा फिसासो जाहैबाय दाउसा फिसाफ्रा रोसियावसो समायो थेवब्लाबो आंहा सबाइजों जाबाय आरो जाबाय नै दा गुसु जाबा आरो लाथा जाबावगोन ना नै लाथायानो जाबायानो जाबाय ओंखामाबो मोनबायानो ओमफ्राय नैबे आलु फाजाल'सै आरोना सिन्था गैला मैयानि आद्रा थानाय हाबाफारिखौ मावनो फिसाज्लानि स्कुलाव फैफिनबाय आं सिदा सिदि एसेयावनो फिसाज्लाफोरनाबो गबाय आरोना इले आदाया मा नै आदाया इले नुवाखैनो ओइया थ' गबाय आदानाव फैदों ना कक'आव आं सुबुंसाखौ नेनांगौ मानो नेबावनांगौ बे सुटिं थांदों नों थांग्रोदो इये लोगोखौ नेबावगोनसो नै ओरैबादि इमानदार लोगोजों लोगोआबो नोंखौ नेयो थांफाबावासोनो फैफामारासै आरोना फिसाज्लाया माने बे हाउस ड्रेस बाय ड्रेस माने साफाय जायो नालाय बेयावनो नेलायलायो आरो गावस्रा फैखासिगोन बिसोरो बे टिउसनाव ज' थांग्रा लोगोआनो थ' माथ' जानो होननानै बहायबायबो आरोना एकदम बिराद दिगदार दहाय रोसिल' एसे साखिनायना बेदर साखिनायाखै ओरै ओमफ्राय फिसाज्लायाबो फैबाय आरोना दाउ दिसिबाथाय ओरैबायदि दिगदार ना जागोन मा लोंगोन बे गथ'नो माने नागिरनानै मोना आङो दाउ फिसाबाथाय नै बेफोरबायदिखौनो बोखा होदो ओमफ्राय बिमाया हाद्दिया सोबदो माखौ बोखाना होगोन आं एथ'बां ओंखायनो लाबोनो बालायलांबाय आङो बेदरानो गैयासो होनबावो गावहा बोखानानै जानो रोङा अखालाबायानो जाब्रानो बाबा बेलाय बेफोरखौ अखानानै जादो बेलाय माथो दाउ फिसानि मोदोमा बेबादिनोखा दाउ फिसा दाउ फिसा नालाय दाउ गिदिर नङा नालाय दाउ फिसायालाय बेसेबांथो मोदोम थानांगौ जाखो सिगांनिफ्रायनो बेबायदि आङो आरोना नों बिखाया नै दाउ दिसि बायबाथाय हारसिंनो मासे जानायसो जालायलांगोन जानानै लागासै फिसाजोबो जा दिगदार खालामगोन फिसाजों लागाजों जाखांबायानो ओइथिं दङ आं स्पिडआव जानानै लांसै आरोना बेदर जाखां लोंखां एसे उन्दुगौ सानबाय गैया नै गाहा दहाय फुङाव दसे उन्दुखाबायना अन्थाइ लामायावसो लेंफावबाय आरोना अन्थाइ लायदो मालाय अन्थाइ लायदो उरलिनाय जालायनाङा नोङो
गाज्रि ओमफ्राय सोरनाफोरनिथ' इलेक्सननि माबा रिजाल्ट साननाय अ माय गड क'क्राझाराव नै दानिसो जास्ट खननैसो बमा बेरनाय खोनाखांबायानो आं दुम दाम UPPL ना BPF ना सोर देरहायो खबर मोनसिगोन लासैनो ना दा निउसफ्राव नायनानैहाय जोंलाय आरो दानो बोरैथो मिन्थिबावनो आखाइनिबो मानसि नङा बेसे आवगायखो बेसे माखो जेबो खबरबो गैया आंथ' निउसबो नायाखै आरोना बेनिफ्राय भिडिअखौ मा गोलाव खालामबावनो बेनोसैमोन दिनैनि आंनि मा जालांखो मा मालांखो दिनैनि दिनफ्रा बोरै थांखो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना जेबो हेभि देखायनो लागियानो गैया सबाइजों दाउ संदोंबाबो एथ' हेभिखौनो देखायनो रोङासै आं मा सनामा मैया नोंसिनि थाखायनो आंना कमेन्ट सेक्सनाव अफ जादों आरो अन्थाइ होनबाय थादों बिदि एसे एनै लाफानाया जेबो नङा खिन्थु A to Z भिडिअ'आव बांसिनानो माने 80% 90%आनो जुदि किल'फोर थाफायोबाथाय अफ जाथारो आंना एकदम फिसाला फुल गोनाङाबो अफ जाखांबाय आरो फिसाजो फुल गोनाङाबो अफ जाखांबाय बाखि एसे एनैया अफ जाया बे लामायाव बुबुमोन नामा सनाफोर जायफोरा बेखिनि भिडिअ होलायलांबाय थेंक इउ स' माच थांसै